माथो हाथरखि फाग्लासोलाय बियो नंगौना नङा जाखोलै हाथरखि बेबि नोङो नाथाय नों आंजों बारे बारे नुजाबाय थाबाय सना ओइ हाथरखि बेबि ओइ खेबसे दांनायथारसैलां खावलायावबो र' सना बेबि हो सिख्ला एदावनो जायगा मोनाखै बियो बेयावहायबो फैबावबाय सना बेबि हाथरखि नों मा बुंलाबायखो आइदै बारखौबा मोनदोंना मोजांबासो मोजां नङाबा बिदिनो मिथिबाय नों आंखौ फिसा खालाम बेयावहायबो सफैबावबाय आरे मा खोथा बुंखो नों हाथरखि बेबि आंनि आंजों बाराखौबा आयौ आंखौ सोबावबायलै एथ' रागा सना माबायदि सेंग्रा नोङो हो आयौ हाबायाव फैनानै नों बेफोरबायदि एदावबाय आंखौ ओइ हाथरखि बेबि नों आंनि हाथरखि बेबिसो ना दान्दा मानला नङालै बेबि ओरैनो सान हर नोंखौ गोसोखांबाय थायो आं नाथाय नों आयौ आरो नों गावनि हौवाखौनो दिनै सिनायनायनिफ्राय इनकार खालामबाय बे मानसियानोथ' माबायदि एसे फाग्ला दंमारलै ना हाबायावसो एसे लोंस्रुबावलायबाय बियो ओइ हाथरखि बेबि नों आंजों नुजाबाय थादों मोजां रायलायब्रा ओमफ्राय आरे नों मानसियानोथ' मा हो मा हाथरखि बेबि आं मिन्थियाथ' आं सिनायाना नों बोरै सिनाया जानांगौ नों हाथरखि बेबि आंनि हो नों मानो बेफोरबायदि खोथा बुंदों सना ओमफ्रायथ' आं मैयासो नोंखौ लोगो हमना फैबाय उखि नों मानो गाज्रि मोनबाय थाबावखो आंखौबो नों एसे दिमागखौ माबा इलाज खालामै जादोलै हो जानला मानला नों जायखौ बेखौनो बिदि बुंलाबायबा जागोन ना हामा बाथ्रा रायलायबा आं सिनाय मोना आङो सोर हाथरखि बेबि बेलाय आयौ आं नङा दे ओमफ्राय नों हिनजाव गोदान लागो ना हौवा गोदान लागो जाखोबा आरे नों मा बाथ्रा बुंलाबाय थाखो नों आंजोंथ' रायलायनो फैदों ना सना आंजों नुजादों नोङो ओमफ्रायथ' नों खुनजियाबो फैदोंना बेबो नों बेजोंबो नुजाना सना मा आंनि बिखुनजो औ सना ओइ हाथरखि बेबि नों बेफोरबायदि आंनि सेराव थाबाय थाब्ला बेसे मोजां मोनो दिनै आङो आं गनाय नंला दे एबारे आनो मानसि लेंहरना नोंखौ बुहोगोन आङो बुहोगोन आइया नों मानो एराय रायलायबाय थाखो दे बे मानसिया एसे ब्रेन सटसोलै नोंजों रायलायबाय थानानै आंना समानो बरबाद जाजोबसै जानाय नङा फाग्ला मानसिजों रायलायबाय थाया आं बेसेबा मोजां मोनगासिनो आङो नों जे आंजों नुजाबाय थादोंना बेफोरबायदि फैबाय थाबाथ' मा नांबावगौ आरो मेहेरनो जानाय नंलागोनलै साहा थाहा होबाय थाया आं जायखि हिनजाव गोदान लागोआनो जा हौवा गोदान लागोआनो जा बोरैबा मानसियानो खेक गोनांसो माने आं मिन्थिखाबाय आंनि हाथरखि बेबिया माने आंजों रायलायनो फैफिनबाय थाबाय बेखायनोथ' आं बुंखायोमोन बे आंखौ बेसेबा मोजां मोनखायोना जायखि बे बुहुमनिफ्राय थाङा मानो ओमफ्राय ओइ हाथरखि बेबि आरे बहा गायब जाफिनखो बहा थांफिनखो नोङो सनालै दसेनो थांफिनो दसेल' नुजाफैयो आंजों हो मा नों आंजों बेफोरबायदिनो थाबाय थानो हाया मानो बिदि थांफिनखो मानो बहा थांफिनखो नों आयै आंना लिखिया खामजोब्बाय मा जाबावनो आयै आंना दवा खामजोब्बाय आयै सोर खालामखो बेबायदि जोंनि न'खौ सोर बिदि सावखो दे दाना जों बहा थाबावगोन दे मेगन गेसेआ बेबायदि खालामलांखो मोनसेबोथ' दोनासै सावना गालांजोब्बाय गासैखौबो सावना गालांजोब्बायहाय बिदि खालामखो जोंनि न'खौसो बिदि खालामनो मोनबाय हाबाब बहा थाबावनांगौ जाखो दे जोङो जोंनि न'खौसो बिदि सावखो देनाय आयै गासैबो सावना गालांजोब्बाय दाना मा जाबावगोन मानो बिदि खालामखो देसो आबो जों बहाय थाबावगोन दे जोंनि न'खौनो सावजोब्बाय बेबायदि अरबो लगायनानै गालाङाखैमोन माब्रै बेबायदि जाखो दे आंनि न'खौ सावना गालांजोब्बाय जोंनि ड्रेस ओमफ्राय आंनि लेखा गासिबो खामजोब्बाय आयै जोंनि बिसिना आरि गासिबो न'आनो मानो बेफोरबायदि खालामखो जोंथ' जेबो अर लगायनाय गालाङाखै अरखिबो गैयामोन बेबायदि खामथावथावानो नङा माब्रै जाखो बेफोरो हाबाब गसाइ इसोर सोर बिदि खालाममारखो एसेबो सानदो जायखि जोंनि न'खौसो बिदि सावनो मोनबाय एसेबां बेफोरबायदि सावना गालांबाय थुनथुनिया मा जाबावनो आयै सोरथाय बेबायदि खालामलांनाया जोंनि न'खौ बेबायदि खालामो होनबा एसे अयनायनो जों सोरनि मा खालामदों सोरनि मा अयनाय खालामखो न'जों लोगोसे जोंनि बिखाया आंनि बिसियाबो खामजोब्बाय मानो बिदि खालामनांगौ हाय गसाइ मा जाबावनो थुनथुनिया जोंना न'आ मोनसेबो बासि मारासै आयै मानो बिदि सोर खालामखो सोर मेगन गेसा बेलाय बिदिनो खामजोब्बाय गासैबो जोंनि न'आ जेरैथिंजायबो बेबायदि खामजोब्बाय आयै दै लोंनांगौमोनलै एसे हनै अरा दाबो दङथ' सोर खालामखो
आं दैलायनो आयै नाथाय माखौ खोमोरबावनो हनै खामखाजोब्बायानो गासैबो खामजोब्बाय आबा हनै हाय खाफाल दसे जों गैयियावनो मा जानानै थांखो मा जाखो जोंनि न'आ आयै आंनि न'आ आयै दाना मा मानो जाबावगोन बिदि सावनानै होदो जोंनि न'खौ मा जाबावगोन जोंनि गासैबो जिनिसफोराबो खामग्लिजोब्बाय हांगारसो जाजोब्बाय हनै आइथिंथुलि नाथाय सोर बिदि खालामखो जोंनि न'खौ सोर बिदि सावना गालांखो आंनि न'आ मा जाबावगोन खर'आव मेलेम गैयि जेबो साननाय गैयि सोर मानो बेबायदि न'खौसो सावनो मोनबाय न'खौसो सावनो मोनबाय ओमफ्रायथ' जों बहा थानांगौ जोंनि न'खौ बिदि खालामनानै नोंखौ मोनबा आंनि न'खौ सोर बिदि सावना गालांखो एसेबां अयनायनो नागारा आङो खेबसे जुदि आंनि आखायाव फैना हमना मोननांगौबा नोंखौ नागारा आङो जेरैबायदि जोंनि न'खौ दा सावनानै हांगार खालामलांदों दा थिग बेबायदिनो नोंनि न'खौबो थांनानै अर लागायहैफिनगोन आङो नोंखौथ' जेरैखि जायाबाबो नागिरना दिहुनखागोन आङो आं गुमैसानो फन हरनो दे आयै खालामबावदोहाय गसाय आब' गुमैनो खिन्थाहरनो दे आङो खिन्थागोन राजा आंनो हरगोन दे नों आइजों थाथ' दे नाथाय जोंलाय सोरनि मा खालामदोंमोन जाय सुथुर एसेबांनो जोंखौ नायनो हायि सोर दङ थाइसे थायो आयै बेबायदिनो मालायनि मोजांखौ नायनो हायि जानो हागौ बिसोर जोंखौ सिनायखानायसो दां नङाबा सोरबा जोंजों मानिबा सुथुर जाना दं बियो नाथाय सुथुर जामालायखि बेफोरबायदि खालामो ना आइ एसेबो साननो हानाय बुद्धि गैला बेनाव गोबोरखि मेलेम सानसेबाबो हमजाखागोन बे आयै आरोथ' गावबो फाबदांगोन बियो जाय जोंनि न'खौ बिदि खालामलांदोंना बेखौबो नागाराथ' आङो मोनथिदोंमोन ना खेबसेल' गावसिनि न'आवबो थांनानै अर लागायहैजोबगोन आङो आरोथ' बेरे बासायावसो आखाइ होदावदोंना नाथाय आब' थुनथुलि जों बहाय थाबावगोन दायो दुखु जानाङा थेख्ला आं दंना माबा मोनसे जागोन दे आरो बिखा बिख्लो खामजोब्बायहाय थुनथुलि मा दंबावो गासैबो खामलांजोब्बाय हनै आयै खामलांजोब्बाय नाथाय जों हारमानियाना दंबाबो गैयाबाबो हाजिराव दङमोन जोङो बेयावनो खुसि दङमोन मानो मालायनि न'खरखौ धंस खालामलांखोहाय सोर फाफि नोङो आयै आंनि न'आ आयै ओमफ्रायथ' बिसोर जोंनि न'खौसो सावलांनो हाबाय नाथाय जोंखौ लोरबां खालामबाबो एसेबां जोंखौ सिफायनो हाया जोंनि न'खौ सावलांदोंना आयै नाथाय जोंनि गोसोखौ सावनो हायाथ' रावबो मा जाबावनांगौ आं बहा लोगो मोनबावगोन मानो गोमाफिनबाय थायोब्रा आंनि हाथरखि बेबियानो बियो आंखौ लोगो हमफैफिनबाय थादोंना आबा मिहिर आबा आयैलै आयै आयंआ लिंहरदों ओंखाम एसे जालांनो खोन्थादों फैदो आबा फै ओंखाम एसे जाफैदो आयंआबो बुंबायना नोंखौबो एसे नायनोनो फैदो आबा एसे नुजाफैदो आरो ओंखाम एसे जादो बिमा फिसा सानैजों जानोसै ओंखाम सोंखाम बादे आयै आंना मोनथिगौना नोङो दासो मा जादों मोनथिगौना आयै दासो हाथरखि फैदोंमोन बेजों लोगो हमदों आङो लोगो मोनदों माने रायलायगासिनोमोन बे आंजों हाथरखि बिहामजो औ आयै औ फार्स्टआवथ' आंबो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन नाथाय आंनि हाथरखियानो मारमोन बियो रायलायनाय गासिबो माथो गासिबो एखे आयै आरो जेराव नोङो दा गसंनानै दङना बेहायनो दंथारोमोन बे गसंनानै गड प्रमिस आयै गड प्रमिस आं थगायाखैथ' आबा हामाहाय बेफोरबायदि हाबायाव फैनानैथ' जेन'बा मानो बिदि रायखांबाय थादों नों आबा हामा सोना हामा नङालै आयै नों फोथायना आंखौ फोथाय आं नुथारदोंना बोरै जानो हानो आबा बिदि जानो हालाना नों गोसोखांदों थिग दं आबा नाथाय बेयाव आलासिबो दङ मानसि दं जों गुबुनावसो फैदोंना हामा सोना बिदि गोसोखांबाय थानानै बिदि गोसोखांनायखायनो जानला मोनला बिदि भाबिदों नोङो धोद नङा आयै नंथारगौ होनदों आं सयथिबो थगायाखै होनबायना ओमफ्रायथ' फैनानै बेस्रा आंखौ बिराद रागा जोंदों आंनि सना हाथरखिया बिनि सायावथ' आंखौ आंनि खावलायाव सोबानानैबो थांदोंना बेहायनो खननै मानि सोबादों आयै बेहाय खावलायाव आंनाव माने सोबादों बिहामजोआ औ रायै माखौबा बिराद दुखु मोनगासिनो बे आंखौ दसेयावनो आनज्रायलाङो ओमफ्राय दसेल' नुजायो जालायबायगोनहाय बेना फाग्ला बोरनाया आबा सनाना दा नङाबा लासिं सिं जागोन ना र' एसे बुजायनानै थाब लांसै आङो नों फोथायदोंना आयै फोथायदोंना आं खोन्थानायखौ आबा बेफोरबायदि रायलायबा मानसिफ्रा मा साननांगौ दङलै बे नों गसंनायाव दङमोन होनदों आङो थगायाखैना आङो आयु गैया आबा गैया अबाव बिहामजोआबो फैनो हाला सना दे फैदो ओंखाम एसे जाहैदिनि दा मानसिफ्रा आलासि एसे बुरजा फैबायना आबा हामा फैदो ओंखाम एसे जाना आराम थानोसै सानजों गिफ्ट होनानै दे नों मानो फोथायला आयै जायखिजाया आं नुथारदोंलै दे आबा दे नुदोंबा नुदोंसै फैदो ओंखाम जाहैग्रोनोसै आंखौ फाग्लासो सानखो नामा आं फाग्ला जायो नामा नुदों नालाय नुदों आङो
नायबाय था नोंजोंबो नुजानो थिनखादों आङो माब्लाबा नुजाबासो मोनथिगोन नोङो ओंखामखौथ' जाहैगोन आङो र' आबा मा जाबावनो बे गथ' सासेखौ लानानै बिराद दुखु सिन्था जायो आं एखनबा दे जियानो जाया मानो दा ओमफ्रायथ' नै बांद्राय टेनसन लायोब्ला बुरि लाङोलै बांद्राय बुरिसिनो खानाय मोनो आंनाथ' गोमोखायाव एकदम खानाया गुफुर जाबा समायनाय नङालै बेफोरखौथ' बाद दोन दे आंबो एसे हाबायाव गोगोम रंजालांसै दाथ' गोदोहाय सिमाङाबो दङमोन आंहालाय बयफ्रेन्डबो दङमोन आंलाय आंखौ फिसाला सासेबाबो लागौमोननोहाय ओमफ्रायथ' फनखौनो हरफिननाय जायासै आं समायनायाबो समायगौमोन जों सानैजों आंनि बै गोसो थोनायजों माब्लाबा फन हरो र' दाबो आंसो रायलायनो बायोहाय बैसोफ्राबो थिनलायलांलाहाय अब्लाबो एखनबा समाव गोसोआनो फाग्लि जायोहाय मा होननो उरां फारांनो नै माथो गुबुनफोरखौबा नुबाय थासैयो आंहालाय मासै दाबायदियाव सोरबा गोसो थोबालाय लाबावगौमोनहां माने रावबो गोसो थोगोन ना थोला एसे बांद्रायबो महरफ्राबो गाज्रि जाद्रायाखै आरो मा बुरिबाबो सिख्ला नुबावहाय आंखौबो दाबो लोगोफ्राबो जि बुंसोबावदोंसो हाबाब बिमा बायदिखौनो नुवानो दाबो माथो आयौ फिसालायानो बिहामजो मोनलायना बिहामजोआबो रुंसारि जानानै थांबाय फिसालायानो एफा गिदिर दंसै अब्लाबो नुथारानो आंखौ बिमा बायदि बिदि होनब्लाथ' गोसोफ्रानो खुसिफोरानो बुंस' हालायि जाखायो एकदमबारे मा होनबावनो नै फिसालाया आंना एसे फाग्ला बोरलायबाय र' थांसां ओंखाम गोख्रै जानानै थांसै आरो बिमा फिसा आं जेनथारा थुनथुलिया बेफोरबायदियाव जेननायाव गैया नाथाय बे दायनिगिरिखौ जों बोरै मोनथिबावगोन आब' मोनथिगोन दाजा बे दायनिगिरियाबो सानसे हमजागोन थेख्ला जि खालामो खालाम नाथाय मानो बेबायदि मालायनि न'खौ सावना गालांनांगौ नाथ' जोंनाव अर लागायनायमोन अरखिबो गैयामोनहाय जेबो आं बावथाराखैमोनहाय न'आ मा जाबावगोन जों बहा थाबावनो थागोन बे आयै र' नों दुखु जाबाय थानो नांला आं दङ ना हेल' बसुमतारी येस मेडाम नोंसोर दानो टिम लानानै जोंनि न'आव फैलाय माबाफोर जादों नामा मेडाम औ जानायाथ' गोबां जादों मा बुंबावनो आरो जोंनि न'खौ सोरबा सुथुरा सावनानै गालांदों मा औ बेखायनो बसुमतारी नोंसोर गोख्रै दानो फै जागोन दे मेम जों दानो थांगासिनो औ मानोना बे अरा जोंनि न'आव ओरैनो नाङाखै सोरबा फान्दायनायसो औ जागोन मेडाम नङाबाथ' बोरैलाय बेबायदि अर नांनो बेखायनो माखासे बाथ्रा सावरायनांगौ नोंसोर थाबैनो फैदो जागोन दे मेडाम थुनथुलिखौ एदावदों नाथाय सोर गंसे न' लुनो गंसे न' बानायनो बेसेबां खस्थ' जायो सोर मिथिनो जोंसो मिथिगौ एसेबो साननाय फैयासै होनबा बेफोरखौ बेसेबां इम्परटेन्ट दङमोन बेफोरबो गासैबो खामना हांगार जालांजोब्बाय आयै एसेबांथो सुथुरना जोंजों सोर मेगन गोसामोन बेलाय जानो थायाबा दिनै आंनि न'आ खामनानै हांगार जालांबाय सोरबा गाज्रि नोजोरासो बेफोरबायदि खालामलांदों जोंखौ मेगन सानानै खुनुदिन जाफेरामोन बेफोरबायदि मारै हरखाबै दिनै बेबायदि सम नुखो जोङो बेखौथ' बुद्रु बुगोन आं आयै मिथिदों गावखौबो अरखि खाथियाव हाङै बुगोन आङो सोर बे बांद्राय गोबाव सम गैला नोंखौ नागिरना दिहुनगोन आङो आरोथ' जेरै जोंनि न'खौ सावनानै हांगार खालामदोंना नोंखौबो दाउ हांनाय अमा हांनाय बायदि हांगोन आङो नागारनायाव गैखाया आङो जोंखौ मा बायग्लिलांगोन सानदों सोरबा बिदि खालामनानै फैथोंलाय आं थासान्दियाव माबायदि जोंनि न'खरखौ धंस खालामग्रा गनाय नङा नै हा बोथोराबो मारै जाखोसै दिनै आंहा बेदरखौ एसे फोरानबावनांगौमोन सान्दुङानो आरो दिनैबो दुंनायसो नङालाय बे हामा एखनबा दुङो एखनबा दुङासै बोथोरानो अखा हाहां दोमैलु बाराखौबा सान्दुं नांगौ टाइमाव सान्दुङानो दुङा मा जायो बोथोरफ्राबो दसेनो सोलायो बेबायदिनो हा मानसिनि गोसोआबो सोलायो आरो एखनबा बोथोर बायदि होननाया बेनो एसे मोजां रानबावथों सानदोंमोन आङो दिनै सानसेखौ जानायालाय जाखाबायमोन अब्लाबो आयै हाबाब आफासना मा जाखोसै माबे आयैलै जोबोद गिदिर प्रब्लेम जाबाय माने हरखाबैनो मारै बिदि जाखोथाय प्रब्लेम जाबाय नाथाय मा जाखो आयैलै नों दा थांनो सोलाबगोन ना सोलाबा आंथ' थांनांसिगोनलै थुनथुलिमोननाव माने बिसिना न'आ फुरा खामजोब्बायनोलै मा औ आयै औ सोरबा सावना गालांखो ना माखो जेबोखौनो मिथिया थुनथुलिनि बुंनाय बायदिबाथ' सोरबा सावनानैसो गालांदों बायदि आफायसोर मा जानांगौ मा जाखो होमबा ओमफ्राय न'आ माबोरै जेनेबा खामजोब्बाय ना मा जाखो ना खावसेल' फुरा गासिबो खामजोब्बायनोलै आयै मा न'खौनो सावना होलांबाय सोरबा नाथाय सोर
एसेबां बेबायदि सोर खालामथावथाव एसेबां सुथुरनो मोनथिगौना इयो बेसेबांबा दुखु जाहरबाय ओमफ्राय थुनथुलिया आयै अनाखाना आंनि बिहामजो आरो जामाइजो मोनहा मा जाबावगोन आबा थांनाय थुनाय आंबो ओंखारनि र' माबा नों थांग्रोनाय आबा थांनाय आंबो फैगासिनो दले आयै बिदिथ' जाथावना नङामोन मैया दसेल'सो बार्थडे पार्टियाव थांदोंमोननो गामियावनो दा दसेयावनो बिदि खालामना होबायना न'खुखि मानसिनिखौ बेबायदि खालामो सावना होबाय बायोनाहाय मानसि नङाहाय बे जाय सावना होदो औ आयै नों थाथ'दे आं ओंखारनानै थांसै आङो थां दे आबा थां गोख्रै थांनो थां आरोथ' नै आबा माबा बांद्राय एसे उसुबिदा जाद्रायथारबा जोंनावनो लाबोथ'दो दे जागोन दे आयै दा नोंबो फैनो हायोबा फैदो हे एसेबां गाज्रि अबस्था एसेबां गाज्रि खौरां आयै आंथ' जोबोद खोनानानै गोसोखौनो बोरैबा मोनजोब्बायहाय न'खुखि बिदि सावना होबाय बायोनाहाय दा बिदिथ' खामथावगौ नङाहाय दाबा बोरै जादों एसे थांनानै नायनांसिगोन आंबो र' न'नि खामानियाबो जोबनोनो रोङा हाबाब र' एसे माबा खामानि दं बेखौ फोजोबना गोख्रै थांसै आङो जोंहाबो मानसियानो गैया मावग्राबो र' थेवबोथ' थांनांगोन न'खरनि मानसियानो बिदि जादोंबा नायनांगोन दाथ' आबाया थांग्रोखाबाय दे आं सोराङा थांना थाङा सोरांखौ लानानै थांसै बाराबा फैनाय बानाय बिदिखि खालामबायोनाहाय सोर थाब फिसुनि बेलाय हा आंनि बिहामजोनि न'खौ बिदि सावग्रा खच्च' मोनबा आमसिजोबगौमोनहां हा मालायनि न'खौ बिदि धंस' खालामग्रा सुथुर जाबाखि एसेबां बिदि सुथुर जायोनाहाय एसेबां मेगन गोसा आयै मानोलाय बिदि खालामनानै बायनांगौ जाखोसै हा बेखौ रागाजों लोगोसे दुखुबो मोनजोब्बायहां र' जानाय नंला आंबो ओंखारहैनोसै नै सोरां बेबो मा खालामोहाय ओइ सोरां बिफा आयै गाबजिबा सेङाहाय बेबो र' दा दुबसो हैगारगोनहां ओइ सोरां मावजि बुन्दा आयै नैहाय बिहामजोनि न'खराव माबा मोनसे माबा फैबायनोहाय खैफोदनो फैनाय माथो खोनाबो सङा रं नाम्बारजोंसो रायलायखोना माखो बिलाय ओइ सोरां हाबाब बोथोरजों मोजां मोनजागारदों दिनै फिथाखौ गुदुंनो बे आइ सोमहेयाबो मा खालामबाय थाखो ओइ आइ सोमहे मा खालामो गथ'आबो न' सिङाव आइ ओजों फैनायसाय नै हाब दख'ना गाननानैलाय बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय न'आवनो खथ' खामानि दङ बेफोरखौ गारना अबा देवानि मारिहैलायसै नोङो नोंबो नायै आं देवानि मारिनो थाङाथ' जोंहा थुनथुलि मोना न'खौनो सोरबा सावना होलांबायनो बिसिनिखौ मा न'खौ सावना होलांबाय थुनथुलि मोनहानिखौ नायै दा थुनथुलिया बेसेबा दुखु जागासिनो आङो नै दासो फन खालामना खिन्थाहरदों सोरहा सोरलाय बिदि खालामलांखोसै मोनथियालै आयै सोरबा खालामलांखो मैया नमिमोननि बार्थडेआव आंबोथ' थांदोंमोन ना बिसोरबो थांदोंमोन ओमफ्राय मारै बिदि जाखो फैना नुफैबायनो औवानो खामजोबबायमोन आयौ जारलासो जागोनहाय सोर बिदि खालामलांखो गावसोरसो बोरैबा अर लगायफ्लांदोंमोनदां अरखिफ्रा बोरैबा नांदोंदां नङा आयै बोरैबा न'आनो सोरबा लगायनाय बायदिसो होनखादों आयै बिदिबा हामा जाबावनोसै ओमफ्राय नोङो सोमहेहे मानसियानो गोसोमाव गोसोमसिनसो जालांबाय आयै बेखायनो नों देयाबो बुंबाय थायोहाय एसे मोजां साफा देलाय थानांगौ आंलाय मा देलायबाबो बेनो देलायाबाबो बेनो खासै आं दसे नायना फैनो दे थाथ' दे थां मानसियानो गोसोमाव बिदि गोसोम जालांबा बोरै जानोसै हो महरबो गैया मानसियानो गोसोम सायाव गोसोम बिदिबालाय हा देनां सोर सेंग्राया नोंखौ फसायनांगौसै हा आं सोर बिजामादैया नोंखौ लांबाय बायगोनसै आंखौ इसोरानो बिदि सोरजिबायबा माथो खालामबावनो आयै हा इसोरा बिदि सोरजिदों होनबा जायाना दालाय गोदान माबा माबि सिख्लाफोरनि थाखाय बा जायखियानो जा माबा माबि ओंखारसोबायना र' मालाबा मेकआप ना मानो बेफोरबो ओंखारबायनो बेखौबो लाना होफैगोन आं आयै नोंना दे थाथ'दो आं दा थांना फैग्रोनि आइया मानो बिदि बुंबाय थायो दे आरोथ' मानो आंखौ बिदि बखिबाय थायो गावनि असे फिसाखौनो बिदि बुंबाय थायो आरो सान्दुंबा एसे साथाफोरा लानानै ओंखार बडलिसन ना मा होनो बै फुनग्रा क्रिमा मोदोमफ्राव बेफोरखौबो फुनना ओंखार जागोन दे आयै आंथ' नै खामानिया सोलाबथ'ला आंबो बोरै न' गारनानै थांनो नोंनो दसे थांब्रबना फैदो दे मालायफोरनि फिसाजोफोरासो देलों गुफुर गावदांदांनो बिराद साइस उजिबाय बेसे समायना देरगासिनो सिख्लानो आंनि फिसाजोखौल' मानो बिदि सोरजिखो इसोराबो हा सोर जावैसोखौ मोनबावनोसै आंलाय जारलासो जागोन संसाराबो दानि जुगाव ओरैनो जानला मानलाबो मालाय सेंग्राफोराबो मोजांखौसो गोसो थोयो
आरो आंनि फिसाजो सोमिखौथ' नायनानै हरबाबो खम जारला जागोन लांगोन लाङानो बिदि दंथारोसैहाय मालाय मोजांखौल' नागिरोबा हाबाखौनो हरनो हागोन ना हाला जाखो बे सासे गथ'खौ बिदियाथ' सोरबा मोजां मानसि मोनबानो हरगोनसो बुंदों जायोबा जुदि फसायोबा हो एसेबां बेफोरबायदि बोरै खामजोबखो थुनथुलि आयु जेरैबो मोनसेबो बाखि गैला खामजोब्बाय सान मोनसेबो बाखि गैला खामजोब्बाय जोंना न'आ सोरबा जोंनि न'खौ सावना होजोब्बायलै बेफोरबायदिथ' जाथारनाङामोन सोर बेबायदि खालामना होथावगौ दे मिथिगौ ना सान मोजांबाबो मोजां नङाबाबो जोंहा बे न'आवनो हेपि दङमोन ओमफ्रायथ' ना न' गोदानखौथ' आं उनाव लासै लासैसो लुनो सानदोंमोन दा बिनि सिगाङावनो जोंनि न'खौ सोरबा सावना होजोब्बाय न'जों लोगोसे गासिबो खामजोब्बाय सान गासिबो खामलांजोब्बाय थुनथुलि दुखु जानाङा दे आं दंना बोरै दुखु जाया जानो दे दाना जों बहा थाबावगोनलै थुनथुलि आं दंखायोना आं माबा मोनसे खालामगोन र' टेनसन दाला ओमफ्रायथ' नाहरना सान गासिबो खामलांजोब्बाय हांगार जालांजोब्बाय मा दंबावो खामजोब्बायलै एफाबां अयनाय बेबायदि खालाममारोनालै थोस